Hello लोगोफोर welcome back to संसार दैमानि another vlog सा लोगोफोर दिनैहाय जोङो मोनसे सकआवहाय बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर मोगथां एक्टर आदामोननि गामियावहाय मोनसे फिसा सक दङ लोगोफोर जोङो नै दायो बेरायहैनो नागिरदों आरोना नै आदा संजिदा दारि सिनबाय लोगोफोर नै दारि सिनबायल' नामा नै जोंनि गामिखौ माबा वेलबिमानि दखानाव आलासिखौबो थाबाय होयोसो आरोना गारि मटर जेबो गैजा रोङा नालाय गोरिबनि फिसा ओमफ्राय थाबायनानैनो सकसिम बेरायनो लांसै आरोना ओमफ्राय सकाबो जों गामिनि नङालै लोगोफोर माबा मोगथां एक्टरमोननि गामिनिसो आरोना ओमफ्रायथ' जोङो दायो थाबायगासिनो बेनिफ्राय गोबाङानो आंखौ सोंबाय थादोंमोन दै खायफाया मानसिफोरा मा होनो मोगथां एक्टरखौ सिनायो नामा मा गामिनि मोगथां एक्टरा होननानै ओमफ्राय थ' जोङो बे गामियावनो थांगासिनो आरोना लोगोफोर नै भिउखौ नायलाय नै लोगोफोर जोंनि गामिनि दैसाया नायलाय जोङो दायो थांगासिनो आरोना लोगोफोर नै आलासिखौ नायलाय आलासिखौबो थाबाय होदोंसो ओमफ्राय जोंनि जायगायावहाय फैनानै मारै मोनदों खिथासाय एसे लोगोफोर आङो दायो संसारमोननि गामियाव फैनानै जोबोद मोजां मोनदों आरोना जोबोद मोजां लोगोफोर प्लेसआ बेला समाव बेरायनो जोबोद मोजां आरोना ओरैबो लामा ओरै लामा गेजेराव ओरैबो दुब्लि बिराद बिन्दास आरोना लोगोफोर बेरायनो ओरैबायदि मोजां मोनो आरोना बिदियाव बेरायनो मा होनो लोगोफोर बिदिनो बेनिफ्राय आंनि माबाखौ चेनेलखौ एसे लोगोफोर संसारनि चेनेलाव एसे माबा माबि प्रब्लेम दंमोन आरोना फिसानो ओमफ्राय बानायबाय आरोना जाबाय थायो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनो होदोंब्रा आंनि चेनेलखौ एसे बिथांमोना संसार दैमानि चेनेलखौ जाय गोदान साबसक्राइब खालामना ला आरो शेयार खालामना हो लोगोफोर सापर्ट खालाम बर'जों बर' बेसेबां ससियेल मिडिया दङ फेसबुक माबा माबि गासिबो वाट्सएपफोराव शेयार खालामनानै लोगोफोरा सापर्ट खालामना होदो जाहाथे बिथाङाबो आग बारायो बेखिनियानो आरोना लोगोफोरा आंनि बुंनो गोनां आरोना थेंक इउ जोङो गोदो बेबादिनो गेलेयोमोन आरोना ओमफ्राय दिनै बिराद गोबावनि उनाव बे मार्बल गेलेनायखौ नुदों आरोना लोगोफोर थ' नुनानै बिराद मोजां नांदों लोगोफोर ओमफ्राय सोर गेलेयोमोन बेबादि अन्नानै कमेन्ट खालामहरसन बिराद गोजोनबाय आङो बे गेलेनायखौ नुनानै हनै लोगोफोर गेलेनायखौ आं एसे नुनानै गोजोननानै माबा एसे क्लिक लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांगासिनो नै दिनैनि माबा ब्लगा जोंना थाबायनायल' आरोना एसे थाबायनायखौ दिन्थिनोसै नै थाबायगासिनो जोङो ओमफ्राय थाबायनानै ओरैबायदि मोजां नांदों दिनै बिराद गोबावनि उनाव बेबादि बेरायदों आरोना आंथ' बेबादि न'आव हारसिं थायोबा माने बेरायनो टाइमानो मिलाया आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै आलासि फैनाय हिसाबै दायो बेरायगासिनो आरो जों लोगोफोर माबा माबि जाहैनो नागिरदों जोङो ओमफ्रायो माबा मोनजायोथाय मिथिला थ' नायलांबाय थादो लोगोफोर नै जोंनि भट केन्द्रआ बे एल.पि. स्कुलावनो जायो आरोना लोगोफोर जों बेवहायनो भट होनो फैयो ओमफ्राय गयखौ नायलाय लोगोफोर जि मोजां थाहैदों जोङो बे सकआवहाय मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय साहा दखाना दङना गैया मिथिबावासै नै लोगोफोर इसोर गामिनि बाथौ थानसालिया बेनो आरोना लोगोफोर मोगथां एक्टर आदामोननि गामिनि बाथौ थानसालिया ओमफ्राय बाथौ थानसालिजों नांजाबनायानो नैबे सकआथ' बारा गिदिर नङा फिसासो आरोना लोगोफोर बोथोर मोनफैबाय नालाय ओमफ्राय अर सायगासिनो नै आनैया बे माबाखौ नायलाय लोगोफोर ओरैबादि टेस्टि जायो आरोना बे माबा घुगुनिया कालाराबो ओरैबादि मोजां ओमफ्राय नै बे आनैयानो दखान मेना ओमफ्राय बिराद जाफैयो दै लोगो बिराद गोथावबा लोगोफोरनि जोंनि गामियाव बेबादि साहा दखान नुफेराखैनो आरोना लोगोफोर बेखायनो जोङो
मोगथां आदामोननि गामियावसो जाफैदों CTSP जानो नालाय Kalau ada gitu. जोङो नै घुगुनि जाखांनानै थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माबा आदायाव घुगुनि जाफैदोंमोन घुगुनि जानानै जोङो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आलु सेरसे लाबाय इसोरनि माबायाव इसोरनि गामिनि बाथौ थानसालिया बेनो आरो मोगथां एक्टरमोननिया ओमफ्राय बिराद मानसिफोरानो सोंहरबाय थायोमोन आरो मोगथां एक्टरखौ सिनायो नामा होननानै र' मालाबा आङो भिडिअ लाबोथारसै लोगोफोर जोङो घुगुनिजों ओमफ्राय लादु जाखांनानै फैबाय आरोना लोगोफोर नै थाबायगासिनो न' फारसे थांगासिनो दायो ओमफ्राय आलु सेरसे लाबाय आरोना ओमफ्राय नैबे माबायाव लेखा बिलाइयाव माबा लाबाय जुनानै भेसलिन ओमफ्राय थ' जोङो थाबायगासिनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय